Hello guys, nोंथांमोनखौ दिनै आंनि YouTube channel गोसो गोथारै बरायहरलायबाय आरोना नोंथांमोन लोगोफोर दिनै नोंथांमोना नायलाय दिनै हिट जागोन मजा जागोन लोगोफोर अननानै नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै साबस्क्राइब खालाम लोगोफोर लेट्स गो गोदोनि जुगावलाय जं जंगर लानानै मैहुर खालामनाय Hey, long thong juga फैलायबाय long thong juga फैलायबाय long thong मर्दान जुग Finally guys आं दायो थांगासिनो आरोना so नोंथांमोना दिनै नायलांबाय था लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना होनो दाबाव आरोना लाइक खालामदो कमेन्ट खालाम गोसो गोथारै साबस्क्राइब खालामना हो जाय खालामाखै आंनि चेनेलखौ अननानै नै दायो लामाफ्रा नै जाखायालै बाला दैस्लं गोजाखौ अखा हानानै लामायाना अन्थाइ गोजा फाक्का हायरद नंखाया आरोना नै आसखासोखा लामाया नै सोरांजुलि गामि थाबाय आरोना ओरैजाय सोरांजुलि गामि गलासो ओमफ्राय ओरै लामाया इथिंजाय क'क्राझार डाइरेक्ट मोनै रौमारि मोनसिगोन आरोना नायलांबाय थादो गाइस बिदिनोसै आरोना लामाफ्रा अब्लासो गारि फैजोबो आरोना बोरमाया गारियानो बोरमा बारस'लायदों गारिया फाग्लासो जोबथागौलालै दिनैबा हले अखा हानायानो हानाय मुरिथ' गारि फैगौ स्कुटि नायलांबाय था नै लामाया ओमफ्राय दैया नै दै थांग्राफ्रा अखाजों लोमजोबखायो आरोना माइ गायनो दायो बरिया जाबाय एम्बु मोनो नै इथिंजाय गाइस रौमारि खाथियाव ओरै रौमारि मोनसे ओमफ्राय नैबे जायगायाव एम्बु मोनोनो बुफैनांगौ र' एम्बु बिराद मोनो आरोना बिथिंजाय रौमारिथिंजाय ओरै बर' हारसा लगायमोन्देर दंजोबो आरोना गामिया ओरैजाय गाइस स' गाइस दायो थांगासिनो आं नै लामाफ्रा नै दैस्लं गोजा अखा हानायानो बावाखै अखायाथ' हालाबाय थाखायो दाबो थाइफ्रिलागासिनो नै बोथोरा थान्दाथारना नै अखा हाबाथाय लामायानो गाज्रि लामाया गाज्रि अखा हायाबाबो गाज्रिखाथ' जाखाया लामाया जोंना बिदिनोसै दै गोजाखा नै ओरैबो एम्बु बुग्रा जायगाया ओमफ्राय ओरैजाय फाग्लालै नै बेजों मा सहैयो होन्दों नामा ओरैजाय बर' गामि हारसा गामि दंलाजोबो आरोना लगायमोन्देर नायलांबाय थादो लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना होथारदो खालामैफ्रा आंना माबा लोगोफोर 300 थांथारसिगोन दै साबस्क्राइबारा आंना 300 थांथारसिगोन एसे बावबानो 300 खालामना होदो लोगोफोर अननानै सिथोबा गोलैथारबायमोन गारिखौ नाहरनानै गारि फैनाया डिस्टार्बथारलै जारखानासो लोगोफोर अननानै जाय साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होथारदो लोगोफोर अननानै आंना 300 थांथारसिगोन साबस्क्राइबारा 300 खालामना होथारदो थाबनो 300आथ' थांथारसिगोन आरो जाय खालामाखै खालामना होथारदो अननानै लोगोफोर माने आं बिदिनो मोजां भिडिअ लाना फैगोन आरोना गथ'फोरनो लोगोफोर नोंथांमोना नायाबा सोर नाय खालामबावनो लोगोफोर सौगासिनो दायो रौमारि मोनफैबाय आरोना रौमारि सेन्टार होननायखौ मोनफैबाय ओरै हाब्बाय आरोना आङो डाइरेक्ट क'क्राझार ओरैबो मोनहैयो इथिंजायबो ओरैबो मोनहैयो जायगाया मोजाङै एसे लामाया हाइरड लामाया फाक्का लामा न'फ्रा बिथिं गिदिर गिदिरानो दं माहाजोन मोजाङानो आरो जायगायालाय गासि
Wow guys, moza view मोनसिगोन आरो एबार नायदो लोगोफोर एबारसो जायगायाव हेभि लकेसना भिउआ मोजां मोनसिगोनलाय अखा दोमैनायनि भिउ आरोना थान्दा बोथोरनि भिउ गाइस अखा दोमैबाय दायो थान्दा जाबाय मोजां नुयो नै अब्लाबो एसे सान्दुं दुंबा एसे नुयो दा अखा दोमैनाय थान्दा भिउ जालायबाय आरोना लोगोफोर जायगाया बिदिनोसै आरोना जोंनाहाय सनितपुर जायगा होनो गाइस सनितपुर डिस्ट्रिक्टआ मा जाखो नङालाय नै बेयावहाय माने फिल्डसोमोन आरो सिगां ओमफ्राय दा नै माबा हालौला जोब्बाय माइसो गायला जोब्बाय बायदिसिनासो मावला जोब्बाय खिन्थु खोथिया माइ बिराद सिख्लाफोर माइ गायो दै बेयाव खिन्थु दैज्लाङाव माइ गायनाय टाइमाव नायनांगौ बेयाव फैनांगौ ओरैबायदि हानायावबो हायो माइ गायनायावबो गायो सिख्लाफोर नुखायो बे जायगायावहाय नोंथां फैखायो आङो स' गाइस दायो आं फैयै बिसो मोनफैबाय आरोना दसे थाथ'लायसैलाय जायगाया नै भिउआ लामायाथ' नै ओरै थाङो वाव नैथिंबो होबोदों आरोना आङो दसे ओमफ्राय मा दै नै नोंसिनि खोन्थानांगौ र' नै भिउआ ओरैजाय गाजा लोगोफोर हेभि नुयो आरोना ओरै हाबनांसिगोन आं वा गाइस नायदो नै बेजों दंग' लाबोदों स्राय फैयो दैया नै दैया बेजों फैदों नै दंग'खौ बेजों लाबोयो गाइस माइखौ बेजों गायो आरोना नै बा माइ लाबोनाय नालाय दालायजोबनाय आरोना नै सेर दैया ओरै बोहैलांबाय थायो मालाय नै बरियाखा माइयाव दुब्लिफ्राव सोलाबायो आरोना वा बेजों लाबोयो नै बा बिदि आरोना आइडियाया बिसिना गेला नायदो बिदिनोसै आरोना लोगोफोर मजा इन्जय लोगोफोर मानसिफोर फैदों दै र' सिख्ला फैगौ सिख्ला लामाया नै गाइस मानसिफोर फैबाय स्कुटिजों नै मा गाजाखा थांलायबाय नै थांलाय फैलाया लामाया नै बेयाव दं आरोना आङो इयाव दं गाजा नायलांखायो आंखौ गाजा नायलांलायबाय ना आंखौ नायाबा सोरखौ नायबावनो आरोना बे जायगायाव थांनांसिगोन बायदि मोनबाय आं ओरै थांबाय थानोसैलाय दसे देखायलांबाय थानो र' गाइस नोंसिनो मा सहैबावो नायलांबाय था स' गाइस नै थांलागासिनो आं ओरैजाय नायलांबाय था नै मा मोनफैखोलै बा नै बा थांगासिनो आरो ओरै आमगेट मोनसिगोन आरोना बन्द' खालामग्रा माबा स्टप माबाया ट्रेन फैबा बन्द' खालामो ना मा होनो आमगेटखौनो होनदाना लोगोफोर बेखौ आमगेट बेखौ मोनबाय आरोना दखान दंबावसो नै गाइस मेथाइ जानोबा फै नै बेखौ मोनबाय ट्रेन स्पिड माबाग्रा ट्रेन फैयाखैलै लोगोफोर सिख्लाफोर फैगौ सिख्लाफोर बर'ना आदिबासि जाखो नायदो आदिबासि सेक्सी बड़ा हरामी हो बेटा नोंनि बेसे
गोथाव मोदोमलांबायलै सिख्लाया बर'बा राजागौमोनदां क्या बोला तूने और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी ओइ मोसौखौ होख्रेमनोसै आं हेलौ गाइस हेलौ एभ्रिवान गाइस नोंथांनि मुङा मा खालामदों नों बेयाव लांथियाथियानो Your name? What is your name? How do you do? Comply is Mabsia. You are very nice. Dampla dumpli. You. What is this? How are you? खबर सबर केने का? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम So guys आं दायो बिसिम मोनफैबाय आरोना बे जायगायाव मोनफैबाय फैयो माजों गिदिर गिदिरनो फाग्लायाव मोनफैलाबायबाय आरोना जायगाखौ नायनो नै आयु गोथौथार नायलाय दैमाया नै मेडिकेल नैबे मेडिकेल सरकारि मेडिकेल आरोना बेयाव बेमारारि जाबा मानेथ' हग्राजुलियानो ओमफ्राय ओरै बाजार दं मा दं ओमफ्राय नै ओरै गिदिंबोदोंमोन आङो नै इथिंथ' बायदिसिना मोनहैलाबायो वाव गाइस अब्ला लोगोफोर माखौथ' इसेबां देखायबाय थाबानो जायगायानो गैखाया नालाय बारा इसेबां बिदिनोसै जायगाफ्रालाय नेक्स्ट भिडिअ माने जोङो गाबोन बिस्थिबार जाहैबाय गाबोन उदालगुरि थांनो नागिरदों जों उदालगुरि टाउनखौ देखायगोन जायगाखौ देखायगोन गाबोन भिडिअ मजा जागोन हिट जागोन लोगोफोर गाबोननि भिडिअखौ एसे गोसो होनानै मोजां नायदो दिनाथ' एसे बारा मोजां जायासै जानला मानलासो जाखाबाय बिदिनो माने आंना दिनै मोजांबा गाबोन मोजां नङा गाबोन मोजांबा दिनै मोजां नङा बिदि जाखायो भिडिअआ मोनसे नङा मोनसे जागोन आरो आंना लोगोफोर गाबोनना एसे हिट जागोन जायगाफ्राव उदालगुरियाव मा जायगा बेखौ देखायगोन जोङो थांगोन गाबोन नोंथांमोना नायदो एसे मोजाङै मोजां ओमफ्राय लोगोफोर अननानै जाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै दासिमबो खालामना होदो लोगोफोर अननानै मोजाङै मोजां साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै खालामैफ्रा ओमफ्राय बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन इन्टारेस्ट नोंथांमोना साबसक्राइब खालामना होदो अननानै माने आंना 300 थांथारसिगोन साबसक्राइबा 300 एसेबानो 300आनो थांथारसिगोन 300 खालामना होदो 300 माने 1K बिदिनो 1K थाब थांनाय बायदि खालामना हो लोगोफोर बिदिनो जौगालांनो हायो बिदि बर'जों बर' एसे सापर्ट खालामलायदो नोंथांमोना सापर्ट खालामलायाबा सोरथो खालामनो बर'जों बर'लाय आरो बिदिनो लोगोफोर नोंथांमोना नायदो आरो अनसायदो एसे जौगालांनाय बायदि आंखौ एसे लोगोफोर अब्ला माथो बुंबाय थाबानो बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन